nok tin nortan bagai phaimani belana hambai जों दिनै TSF आगरतला टाउन कमिटिनि अंगै जों आगरतलानि AMC नि मिउनिसिपालिटिनि मेयर सार मालाबागे हायमानि अनफर्चुनेटलि मं दिनै काउन्सिल मिटिं दंमानि जों फाइदारखौ मिटिं हाबै थांगा एग्रिसिमन जरारि खामु ओमफ्राय जायहक जों दिनै जे डिमान्ड हायमानि जों दिनै रिसिप सेक्सनाव लिखलांखा जाय गुबुननि दिनै बसनो जरारि फिनाय आपनो जों दिनै फायमानि इंके जों सायमानो दिनो त्रिपुराव बुवाग्रा बाय तिनुल जासिनो हा फियाबा जों 1949 त्रिपुरा जिफोर जों त्रिपुरा स्टेट जखन जों इंडिया में मार जोंखा जोंहाफोर इंडिया नि पार्टनि थांगा हायफानो चिनो त्रिपुरा हाव जिन बुबाग्रा सने बुंनि बंबे सनामजा हुकुम गोबां मा सिरि सिरि चिनो त्रिपुरा हाव दंमै थांगा जों सायमनो जिन बतलाव जिन बुबाग्रा सने काहि सिमालं क्लाइ दंगो जेते गोबां मा बिसिरमे आजागा ग्लाइजा फियाबा गभर्नमेंट फासिंते प्रिवियस गभर्नमेंट बाबन कुन खालिया जों दाबो नियो गभर्नमेन्ट जोंमोन आपिल खायनाय अबनो कायसे हिस्टोरिकल प्लेस खाय फातानि हासिन बरफ फाय जे टूरिस्ट प्लेस हाय अबनो कायसे सामनांगोन पार्क हिसाबै सामनांगोन ते बरफ फाय जेदा जागासिन त्रिपुरानि हुकुम सायमानांगोन चिनि त्रिपुरा हा बुवाग्रा समय तिजुल जा अ हानि सम्बन्धे फातार हासिन बरफ हाय कामन सायमानांगोन तामनि हिमालय चिनि बुवाग्रा सं ब्रिटिश दंनि याक निथायगासिनो त्रिपुरा हानो सेफ खायतना बागै बर अनेक अबदान दङ बुंनि आबागै जों चिनि बुवाग्रा संनि बुंनि मुनो बुंनि हुकुम जों बगै थाना कयया जों त्रिपुरा हानि जत लुगुरो तामवान जे बसं साम त्रिपुरा बसं जों जतनो चिन बुवाग्रा दङ जों सन्मानन चिन दरकार ते चिन हुकुम जों मोथांनायना बागै जों जतनो याक्रि बाखौ सेनानि दरकार जों सायमानो फायनाय बसकांनि आगस्ट तालो चिन बुवाग्रानि आसेमा साल महरजाय बिल बिक्रमनि तो चिन बुवाग्रानि आसेमा सालनो रगै गभर्नमेंट फासिंते आ सिमा लंगा जाते गाहाम करंखाय जाब्रा रंनि दंबायखा आ जागाव लामा आ थांमानि लामा आ जागा आ फालाय आ लामा थिखिमु आ जागा गोबां मा जाम खायतनि वा आनि दैरो थांबाय अमरंमा म्युनिसिपालिटि फासिंते गभर्नमेंट फासिंते गाहाम करंखाय नायग्लाय खायनानि अमरनति जों दिनाव फायमानि गचिनि मेमोरेन्डाम जों साबमिट खालायगा जों बसकां सालाव मेयर बायते गाहका मालायाव मना खले कक खालायनाय जों बर'